खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 27 जुन शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि जाफुंसारनायखौ गुबुना हिन जागोन, गुबुना नोंथांखौ सोफै खालामगोन। वृष राशि। गेदेर हाबा मावनो लानायाव गावनि आंगोनि हेफाजाब मोनगोन, गोसोआ थुलुंगाखांगोन। मिथुन राशि। नंखाय बाथ्रानि थाखायनो गुबुनजों गाज्रियै फान्दाय जागोन, दुखु दाहाजोंनो समा बारलांगोन। कर्कट राशि। बेफार फालांगियाव मुलाम्फा मोनगोन, इयुननि थाखाय रांखावरि दोनथुमनानै लानो हागोन। सिंह राशि। गोनांथार खामानिखौ लानानै गुबुन दाबसे गोजान जायगायाव थांनांनो हागौ, गोसोखौ उसुखुथु मोनगोन। कन्या राशि। नोंथांनि नखराव गोदान आलासि फैगोन, नखरनि बयनिबो गोसोआव रंजाखांनाय फैगोन। तुला राशि। नोंथाङा नुफेरै जायगायाव दावबायहैनो खाबु मोनगोन, गोसोखौ जोबोद रंजाखांनाय मोनगोन। वृश्चिक राशि। फिसा बाथ्राखौ लानानैनो बिसि फिसायनि गेजेराव नांलायलायनाय जानो हागौ, सोमोन्दोआ लोरबां जालांगोन। धनु राशि। नोंथांनि अहंकारनि जाउनावनो नखरनि बेसेनगोसा बेसाद खहा जानो हागौ, गोसोखौ हमथानानै सोलिनांगोन। मकर राशि। साननाय बायदियै खामानिफोरखौ मावफुंनो हागोन, नखराव अनज्लायनाया बांगोन। कुम्भ राशि। गावनि गोसो बायदियै सोलिनो नाजागोन, नोंथाङा समाजनि बेरेखा हाबा मावफ्लांनो हागौ। मीन राशि। गेदेर आनजाद होनो लानायाव नोंथाङा जेननांनो हागौ, गोसोखौ हमथानानै सोलिनांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन। आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरी, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकलजी, रेडियोलजिस्ट, सार्जारि, डेन्टेल, कार्डियोलजी, गैस्ट्र'नोलजी, यूरोलजी, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सनोग्राफी, अटि, थामहिनबा अपारेटिं थियेटार, आइसिइउ आरो एनआइसिइउ, पिआइसिइउफोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारि, सि सेक्शन्स, गल ब्लाडार स्टन, किडनी स्टन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरी आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।